सरि लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोनाव आङो निमाहा बिनो सानदों। नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ। लोगोफोर, बावै सिगांसो आङो सान्थि गयारि एक्टरनि सायावहाय मोनसे भिडिअ बानायदोंमोन। बेयावहाय आङो बिथाङा मा जाहोननि थाखाय बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांखो एबा जिउ गोमालांखो बेखौ आङो भिडिअआवहाय बुंलांनो बावदोंमोन। स' बेनि थाखायनो आं बे भिडिअखौ बानायफिननाय जाबाय लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन होनना। लोगोफोर, बिथाङा प्रेसार स्ट्रक जादोंमोन, जायनि थाखाय बिथाङा हरखाबै जोंखौहाय आरो बे बुहुमखौहाय नागारनानै थांदों। स' लोगोफोर, बिथाङा मा जाहोननि थाखाय हरखाबै बे बुहुमखौ नागारलांदोंमोन एबा जिउ गोमालांदोंमोन, स' नोंथांमोनाबो मिथिबाय जानांगौ। लोगोफोर, बिथाङा मा गामिनि आरो बबे जिल्लानि आं बेखौ सिगांनि भिडिअआव खोन्थाखाबायमोन, अब्लाबो आं खोन्थाना होबावनोसै। बिथाङा क'क्राझार जिल्लानिनो आरो गामिया जाहैबाय आमिनखाता। लोगोफोर, बिस्रानि फेमिलिनि बागै बुंनो थाङोब्ला बिस्रा गासै 7 बिमा आरो बिफा गैला बिथाङा। ओमफ्राय लोगोफोर, बिहा बिदा 2 आरो बिब' 1 दंमोन। बिथांमोनाबो हाबा जाजोब्बाय। ओमफ्राय लोगोफोर, गावनि हाबायाबो बारा गोबाव जायाखैमोन, 2022 आवसो जादोंमोन। नाथाय बिथाङा हरखाबै दायो जिउ गोमालांबाय। लोगोफोर, खनसेबाव बिथांनि थाखाय इसोरनावहाय आरज गाबबानो जाबाय जाहाथे बिथाङा सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो मोनो। आरो नोंथांमोना आंखौबो निमाहा होगोन होनना आं मिजिंथिबाय, सिगांनि भिडिअआव आं बिथाङा मा जाहोननि थाखाय जिउ गोमादोंमोन बेखौ खोन्थानो बावनायनि थाखाय। स' लोगोफोर, गोजोन्थों। थेंक्स फर वाचिं।